बिथांजों जों सोंथि खालामनानै माखासे मोनथिनो नाजाबावगोन बे समाव जों माखासे आसाम आयेन आफादनि जा रां बावजा जुथुम बे रां बावजा जुथुमाव गोबां माने बेरेखा दोलोखौ स्ट्रं रल लानायखौ नुनो मोननाय जायो जोंनि बे बिटिसि जा आयेन आफादनि रां बावजा जुथुम बेयावहा जोंनि बिटिआरनि सिङाव जा थानाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा एमसिएलएफ्रा स्ट्रं रल लायना लाया नांगौ बायदि रल लादों लायाखै दिनैनि समाव दा नैबे बेनो बुंनांगौआ माने दिनैसिम माने 2025 मायथाइसिम जेसेबां माने बिटिसि आयेन आफादनि जिखिनि माने सेसनफोर जानानै थांबाय बे सेसनफोराव गमामायैनो जिखिनि बेरेखा हानजानि जिखिनि एमसिएलए बिथांमोन बा बेरेखा हानजाया जेरैबायदिहै माने रल लानांगो जेरैबायदिहै माने रल लानांगौमोन बेबायदि रल लानायखौ आं नुबोआखै बिथांमोना जोबोद माने नर्मेल माने बे नर्मेल बेबायदि रलखौ बिथांमोना लाबोदों नाथाय बिथांमोननि जिखि मोनसे माने गोख्रों जुदि रल बे रल लायोब्ला गमामायैनो माने मा होननानै बुंदों बे रायजो राजाफोराबो माखासे बाथ्राफोरखौ सरकारा माबायदि जानांगौ सरकारा माबायदि रुलिं खालामोबा माबायदि खुङोब्ला खुंथायाव थानाय हानजाया माबायदिहै खुङोब्ला बेयो मोनसे साबसिननिफ्राय मोजांसिन जायो बेबायदि मोनसे थासारिखौ नैबे एसेम्ब्लिनि गेजेरजों बेखौ लाबोनो हायो नाथाय दिनैनि समाव आं जिखिनिखौ मोनदों जिखिनि माने सेसनखौ नुदों बेवहाय जिखिनि माने रल लानांगौ जिखिनि बिफाव लानांगौ बे बिफावा बेरेखा हानजानि जि बिफाव बे बिफावा जोबोद माने मा होननानै बुंदों जोबोद लोरबां बिथांमोननि जि मोनसे रल बियो जोबोद लोरबां होननानै जों बेखौ बुंनो हायो आरो बे निउस मिडियानि गेजेरजों नोंथांमोनाबो बेखौ नुगोन दा बिथांमोननि जिखिनि रल प्ले खालामनाय बे रल प्लेया माबायदि खालामदों बेखौ नोंथांमोनाबो मिथियो आरो आं सासे बुंथिगिरि हिसाबै आयेन आफादनि आं बेखिनिखौ मोनदांदों आरो जुदि गोख्रोंसिन जायोबा गमामायैनो बियो गासैनिबो थाखाय मोजां जायो गासैनिबो थाखाय मोजां जायो बियो थारैनो बे समाव जों आरो माखासे बाथ्रा बे मोनसे बाथ्राया जाहैबाय बिपिएफनि जा गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे दिनैनि समाव एमसिएलए दा बिथाङा दिनैसिम जा एसेम्ब्लि बिटिसिनि एसेम्ब्लि बेयाव खनसेबो नुजाफैयाखै होनना बुंदों दा बेसेबां बिनि सायाव मा फोरमायगोन दा बियो नोंथाङा बुंनाया बे गमामायैनो सैथो दे आं दहायनो बुंदों दे 2020 मायथाइनि 24 डिसेम्बर बे 24 डिसेम्बराव प्रमद बर' बिथां दैदेननाय जि सरकार बे सरकारा मोनसे आबुं सरकार आबुं मोनसे माने सरकार जादों बेवहाय आबुं सरकारनि महर मोनदों ओइ दिनखालि आरो ओइ दिनखालि बिथाङा फैदोंमोन हाउसआव आरो फ्लर टेस्ट जिखिनि खालामदोंमोन बे फ्लर टेस्टआव बिथाङा बाहागो लादोंमोन नाथाय इदिनखालिनि जि मोनसे फ्लर टेस्ट बे फ्लर टेस्टआव जिहेतु बिथांनि जि माने बिपिएफ दैदेननाय जिखिनि माने एमसिएलएफोर बा बिपिएफ दैदेननाय जिखिनि माने सरकारा फैनो हायाखिसै सरकारा फैनो हानायखौ जिहेतु फैनो हायासै बदै बिथाङा बेनि थाखायनो दिनैसिम जि बै 2020 मायथाइनि 24 डिसेम्बरनि फ्लर टेस्टखौ गारनानै जि मोनजिथाम जि माने बेवहाय माने सेसन जाबाय बे सेसनाव खेबसेबो बिथाङा नुजाथिफैयाखै गमामायैनो बियो जोंनि जि मोनसे थासारि जि मोनसे ओनसोलखौ बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ खालामदों बिथाङा देबोरगाव समस्तिनिफ्राय बियाबनिफ्राय बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ खालामदों देबोरगाव बियाबाव माखासे माने जेंना जेंगोनाया थागोन जाय जेंना जेंगोनाखौ बिथाङा नैबे सेसननि गेजेरजों माने हाउसआव बेखौ फोरमायनो हायो आरो माखासे माने जि हाउसनि गेजेरजों माखासे माने जि मोनसे सलुसन जि मोनसे माने बेनि जि मोनसे सलुसन बे सलुसनखौ हाउसनि गेजेरजों मोननो हायो आरो बिथाङा सासे माने आगोलाव माने बिटिसिखौ रुल खालामबोनाय सासे चिफ हिसाबै बिथाङा जिमानखिनि माने बिबान दङमोन बेखिनि बिबानखौ खिन्थु बिथाङा मावफुङाखै आरो मावफुंनो हायाखै नैबे बिथां प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर आरो बिटिसि सरकार बेवहाय बिथाङा जिखिनि रल लानांगौ बेखिनि रलखौ लानो हायाखै आरो मोनसे खोथाखौ आं बेवहाय दाजाबनानै होबावनो नागिरदों दे दासिमबो आं जिखिनिखौ फिल खालामो आं जेनिखौ मोनदाङो दे माने मा होननानै बुंदों दे बिटिआरआव जे बिटिसि बे बिटिआर ओनसोलावनो दासिमबो माने
जायखौ जोङो इंराजियाव पार्लामेन्टारि डेम'क्रेसि बे पार्लामेन्टारि डेम'क्रेसिखौ मोजाङै बुजिनो हायाखै इलेक्टेड मेम्बारफोरा बिखेखै बेवहाय बेरेखा हान्जानि माखासे माने इलेक्टेड मेम्बारफोरा बेखौ मोजाङै बुजिनो हायाखै आं सासे निरपेक्ष सुबुं हिसाबै बुंथिगिरियाथ' बेवहाय खुनु हान्जानि बाथ्रा थाया दिनैबो आङो नोंथाङा जिखिनि सोंलु सोंदों बेनि थाखाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों आदारवाइज आं बे बाथ्राफोरखौ बुङा दा बे हिसाबै बेवहाय अल पार्टि मिटिं जायो बेवहाय अल पार्टि मिटिं जायो बे अल पार्टि मिटिङाव दिनैसिमबो बेरेखा हान्जानिफ्राय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनाखै आं नुनो मोनाखै आरो जि माने हलाव हाग्रामा जोंनि जि सेसन बे सेसनाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां बे बिथाङा दि बाहागो लायाखै बेखौथ' गासै रायजो राजाफ्रा मोनथिगो गासै रायजो राजाफ्रा बेखौ नुदों दा बेनिखायनो बिथाङा दे नैबे बिटिआर ओनसोलाव माने बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि जौगानायनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोनसे मोजां जि मोनसे साननाय बे साननाया बिथाङा बेसेबां दोङो बेयो मोनसे सन्देहजनक आरो बेयो मोनसे सन्देह गोनांसो होननानै आं सानो आरो बेयो गमामायैनो बिथाङा जुदि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि वेलफेयार मोजांनि खोथाखौ जुदि सानदोंमोनब्ला बिथाङा गमामायैनो बे हाउसआव फैनांगौ आरो हाउसनि गेजेरजों माखासे माने जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जि मोनसे राहा बे राहाखौ लानांगौमोन बिथाङा